सारिदुवार ओनसोलाव इफेक्सननि नटिस दैथायहरनायाव आसाम सोरखारनि खैसार दं। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे समाजारि बिजोंनि गेजेरजों बे समाव सारिदुवाराव इफेक्सननि नटिस दैथायहरनाय लाइजाम एबा नटिसखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन आरो बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा गोख्रों खौरां मेलनि गेजेरजों जे सानै अफिसारखौ एबा मावख'गिरिखौ बे समाव बिथांमोनखौ ट्रेन्सफार हरनाय एबा जायगानिफ्राय दैथायहरनाय हाबाफारि बे हाबाफारिया नोंथांमोना बा बे हाबाफारिया जानानै थांबाय एबा नोंथांमोना नुनो मोनबाय आरो बे आयदाखौनो लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा एबा गेबें बाथ्राजों बुंथिदों। बिथाङा अजद खालामदों जे आसाम सोरखारनि बे मोनसे खैसार थानो हागौ एबा बे समाव बे इफेक्सननि नटिस दैथायहरनायाव माखासे खायसे दैदेनगिरि बे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि थुनज्लायनाय एबा बिथांमोननि खावलायनायाव माखासे राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बा बेफोरबायदि नटिस दैथायहरदों बा हरनाय जादोंखौ हमनो हायो एबा हमदांनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। जुदि बेवहाय इफेक्सननि नटिस दैथायहरनाय बे दैथायहरनानै जुदि इफेक्सन खालामानोब्ला बे थासारिया मोजां जानाय नङा एबा बेनि फिथाइया मोजां जानाय नङा होननानै गोख्रों बाथ्राजों बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव फरेस्ट डिलार एक्टखौ जाय बिथांमोना रोखायै बाथ्राखौ मिन्थिया एबा बिथांमोना बेखौ स्टाडि खालामाखै एबा फरायाखै दा बिथांमोनासो बेफोरबायदि हाबाखौ मावनो हादों होननानै बाथ्रा बुंथिनो। मानोना बावैसो सान सिगाङाव बे समाव सोरखारनि गोख्रों नाजानायजों बिथांमोननो बे समाव रेभिनिउ भिलेजाव एबा फरेस्ट रेभिनिउ भिलेजाव बिथांमोनखौ सोसननाय जाबाय एबा बे समाव बिथांमोननो फोरमान बिलाइखौ गथायनाय जाबाय आरो बे समाव बिथांमोनखौ जे इफेक्सननि नटिस दैथायहरनाया मोनसे राजखान्थियारि दैदेनगिरिनि माखासे बेवहाय खैसार थानो हागौखौ बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। आरो बे आयदाखौनो लानानै जुदि गमामायैनो इफेक्सन जुदि खालाममारोब्ला बेनि फिथाइया मोजां जानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि दाया आसाम सरकारानो जागोनखौबो बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। बे समाव इफेक्सन खालामनायनि जे नटिसनि सायाव गबिन्द चन्द्र बसुमतारीनि गोख्रों आरो गेबें बाथ्रा बे समाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे इफेक्सननि नटिस दैथायहरनाया आसाम सोरखारनि खैसार थानो हागौ आरो माखासे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि बेवहाय थुनज्लायनाय एबा खैसार थानो हागौखौ बाथ्रा बुंथिदों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। स्टेट गभर्नमेन्टनि मोनसे षड़यन्त्र इतिमধ্যে सारिदुवार ओनसोलनि रायजो राजाफोरनो फरेस्ट भिलेज हिसाबै रिकगनाइज होबाय आरो हानि कागज पत्र होबाय। बे हिसाबै एभिक्सन खालामनायनि बाथ्रा गैया। बेखौ हयथ' किसुमान सेल्फिश मन'भाबनि अफिसारफ्रा बा फरेस्ट डाइलार्स एक्टखौ जायफ्रा मोजाङै स्टाडि खालामाखै आरो हयथ' किसुमान स्टाडि खालामनोबाबो पलिटिकेलि मटिभेटेड इन्टेनसन लानानै एभिक्सन अर्डार होनो हागौ। बे खिन्थु साक्सेस कमिटि जानो हाया आरो बिथांमोनखौ एभिक्सन खालाममारोबा बिनि फिथाइया बिनि रिजाल्टआ मोजां जानाय नङा। बियो अरायबो जोंनि गेजेराव असान्थि लाबोगोन, दावराव दावसि लाबोगोन आरो सरकारा जुदि दावराव दावसिखौ लुबैदोंबा खालामथाय एभिक्सन बिनि खिन्थु फिथाइया मोजां जानाय नङा बेखौनो बुंखाबाय।